मैयानि जाथाया जाहैबाय जोङो आंनि लोगो रफिक आरो आंजों बङाइगाव मारुति सुजुकी श'रुमाव गारि बुक खालामनो होननानैसो जों थांदोंमोन। दा फैबाय थानाय समाव जोङो फातगाव मोनफैनायाव साहा लोंनो होननानै जों हाबदोंमोन। बे समावनो हाबनाय समावनो मोनसे बयलार गारिया जोंखौ फोनांनायखाय जोङो बे बयलार गारिखौ लाखिनानै डेमारेज जों बिनाय जादोंमोन। दा बिनाय बेलायाव जोङो 15,000 बिनाय जादोंमोन। बे समाव बिसोर 3,000 राजि जादोंमोन, नाथाय जों बेखौ राजि जायाखैमोन। 3,000खौ जोंनो 15,000खौनो नांगौ होननानै जों बुंदोंमोन। आरो बुंनाय समाव उनावहाय जोङो 13,000 बिनाय जादोंमोन। बे 13,000 बिनाय समाव बादा बादि जालायनानै बिसोरो गावसिनि माखासे लोगोफोरखौ लेंहरनानै जोंखौ ट्रचार खालामदों, बा आंनि लोगोखौ ट्रचार खालामनानै भिडिअ बानायदों। रफिक इस्लामखौ ट्रचार बानायनानै भिडिअ बानायनानै बेबायदि ब्लेम होदों। आरो बे भिडिअखौ बानायग्राखौ आं सिनायखायो, मानसिया सबरन एक्टर होनो। बिथाङा जोंखौ टटेलि ससियेल मिडियायाव फोसावदों। ससियेल मिडियायाव फोसावदों। मानो होनोब्ला जोंहा बयलार सिन्डिकेट होननायखौ जों जेबो मिथिया। जोंहा खुनु लोब्बा गैया। जों खुनखा दतमानि मानसिसो आङो। दाना जोङो बङाइगावनिफ्राय फैबाय थानाय समावसो जादों जाथाया। बे जाथाया खारदों होननानै बुंदों। माबोरै जाखो बे खारनाय जाथाया? खारदों होननाय जाथाया जाहैबाय, मोरै खारा जानो, मानसिफ्रा गेदारिं जाबाय, नंखाय बाथ्राखौ फोसावबाय, ब्लेम होबाय जे उमुक ब्रयलार गारि लाखिनानै फैसा दाबिदों होननानै, सिन्डिकेटजों जरित्र दं होननानै जोंखौ बिदि ब्लेम होनाय जादों। बिनि जाहोनाव आङो गाव बुजानो गिनानै आङो खारखोमानाय जादों। बियो गासिबो मिसा खोथा। मानो होनबा आंनि लोगोखौ आङो एरखम जाबाय, नोंसोर फै, मानसि बुरजा जानायखाय आं लेंहरनाय जादों। नाथाय बिसोर दतमा इउथनिबो उन्दैफोर नङा, गथ'फोर नङा। बे आंनि लोगोसो, आंजों बिजनेस मावलायग्रा पार्टनारसो, आंनि फंबाय। बिथाङा आंजों लोगोआवनो दंफायो नै। रफिकखौ जे भिडिअ बानायनानै जेनेबा बियो गासिबो नंखाय। मानो होनबा रकि होननायखौ आं सिनायानो। आं दतमानिसो मानसियानो। आंहा गसाइगावजों खुनु थांलाय फैलाय बा रकिजों सिनायानो। आं रकि होननायखौ आं सिनायानो। फाव फान्दायदोंसो गासिबो। बदनाम खालामनो थाखाय ससियेल मिडियायाव फोसावदों। आंनि मुङा राजा।